आरो आं दा बिनिफ्राय गोजान जानानै थानो लुगैबाय। ओमफ्राय माने आं मोजां जानो लुगैबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरखौबो आं बेखौनो खावलायनो सानो जे जायफोरा ड्राग्स लाग्रा लोगोफोर दङ, हौवाबाबो हिनजावफोरबाबो, बिब' फंबायफोर आरो बिदा बिनानावफोर। खुलुमबाय। बे मोनाबिलि समाव गासिबो अननाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि सिमावनो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, बे मोनाबिलि समाव नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। बे मोनसे आपडेटआनो जाबाय जोबोद गोजोनथावबो, जोबोद दुखुनांथावबो। दुखुनांथावनि जाहोनानो जाहैबाय माने सासे जोंनि बर' हिन्जावा माने निजेखौनो गथायना लादों। माने जोबोद मोजां। नाथाय दुखुआ बेनोदि जोंनि बर'आल' हमजागासिनो, बेबो आरो जोंनिनो हारिनि। स' बे भिडिअनि गेजेरजों जोंनि माने एक्स एनडिपि आदामोना माने फोरमायदों, माने बिथां जाय माने ड्राग्स जानानै गारनायनि बाथ्रा बुंदों, माने निजे गथायना लानायनि थाखाय मोननैसो खोथा बुंदों आरोना। बे मोननैसो खोथा बुंनायाव माने एक्स एनडिपि आदामोननिसिम मा खावलायनाय, बेखौ नोंथांमोना जोबजासे नायनानै ला। जाय बिथां माने निजेखौनो गथायफैदों, बे जाबाय माबानि आरोना, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। बिथाङा मा बुंदों, लोगोसेनो जोंनि एक्स एनडिपि आदामोननिसिम जोबोद जोबोद साबायखर। स' नोंथांमोना गावसोरनि जेनेबा जा हाबाफारि लागासिनो, बिथांमोननि साननायाबो जाफुंथों, जोंबो सापर्ट दङ। लोगोसेनो जाय बिथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। लोगोसेनो जोंनि एक्स एनडिपि आदामोना मा बुंदों आरो लोगोसेनो गथायनाय हिन्जावा मा बुंदों, बिदिबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायनानै लादो। बिदिबा आं भिडिअखौ होनानै होनोसै। सासे लाइमोन हिनजावसाखौ जे नोंथांमोना लाबोनानै नोंथांमोन सारेन्डार जाफैनाय, जों जोबोद खुसि। दिनैनि दिन बायदि खुसि आरो जोंनि गोसोआव खुसि जानो माबायदि जों सानदों। मानो होनबा जोंनाव ओरैबायदि जोंनि टिमानो ओरैबायदि रंजानाय मोनदों। जोंनि मावनाया थारैनो साक्सेसनि लामायाव जों थांगासिनो, जों बेखौ सानदों। दिनै सासे लाइमोना गावखौनो जोंनि आखायाव गथायफैदों। बिथाङा गोबाव सम ड्राग्स लाबाय होननानै जोंनि सिगाङाव बुंदों। 5-6 बोसोरसो जाबाय होनदोंमोन। नाथाय बियो आरो गोदानै आं ड्राग्सखौ आं बाहायला, आङो आदामोनजों थांनानै आङो सारेन्डार जानोसै, आङो फुरा ड्राग्सनिफ्राय आं गोजानाव थानोसै होननानै गथ'आ जोंनि सिगाङाव बुंनायखाय जों बिथांखौ लोगो लाबाय। बे गथ'खौ लोगो लानानै जों दिनै बिथांखौ सनमान होदों, जों मान होदों। आरो बिदिनो गोबां जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दंबावो, जाय गथ'फ्रा बिमा बिफानि खोथा मानिया, गामिनि गेदेर गोलावफोरनि खोथा मानिया, बेफोरबायदि गथ'फोर दं। जों खावलायो बे गथ'फोरखौबो नोंथांमोना मोजां जानांगौ। आरो जों नङाब्लाबो गावनि बिमा बिफाजों सिमान ला, गामिनि रायजो राजाफोरजों सिमान ला, आरो मोजां लामायाव फैनांगौ। आं बेखौनो बुङो। मा डिस्ट्रिक्टनि बियो? बियो क'क्राझारनि। आरो गोबां ड्राग्स लाग्राफोर दंबावो, ड्राग्स डिलारफोर। मा एक्सन लागोन बिसोरनि सायावलाय? जोंनि मावनाया खुनु थाबथानाय जानाय नङा, आरो जों रावखौबो गिनाय नङा। जाय मानसिफ्रा माने जाय गथ'फ्रा ड्राग्सनिफ्राय गोजान जायाखै, जों बेखौ जेरैखि जायाबाबो हमगोन। आरो साफा साफा जोंनियाव लिस्ट सफैगासिनो, आरो जों मावलांबाय थागोन। आरो जों बेखौ स्ट्रंलि एक्सन लानानै गोनां जायोब्ला बिनि गोरा राहाखौ माने जोङो दिहुननानै जों साजाखौ होनाय जागोन। सारेन्डार जानो गोसो जानायफ्रा नोंथांमोनजों सारेन्डार जाफैनो हागोन नामा? हागोन, जों बेखौ मस्ट वेलकाम खालामो। बेबायदि जायफ्रा सारेन्डार जायो, जायफ्रा गावनि गोरोन्थि मावनायखौ नुनानै सिमान जानानै जोंनि सारेन्डार जानायाव जोङो रंजानाय दं। आरो जों बिथांमोननि थाखाय जोंनि दरजाया जेब्लायबो खुला। मा खावलायनो सानो लोगोफोरखौहाय? ड्राग्स लायोमोन नोङो, ओमफ्राय मा साननानै दा बिथांमोनजों सारेन्डार जाफैखो? माने आङो ड्राग्सनिफ्राय गोजान जानो लुगैबाय। बिदिनो आं 5-6 बोसोर जाबायमोन लानाया, आरो आं दा बिनिफ्राय गोजान जानानै थानो लुगैबाय। ओमफ्राय माने आं मोजां जानो लुगैबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरखौबो आं बेखौनो खावलायनो सानो जे जायफोरा ड्राग्स लाग्रा लोगोफोर दङ, हौवाबाबो हिनजावफोरबाबो, बिब' फंबायफोर आरो बिदा बिनानावफोर, गासैबो नोंसोरबो आं जेरै फैनानै सारेन्डार लाफैदों, बिदि सारेन्डार लाफैनो हागोन। लोगोफोर, नोंसोरखौ आंबो खावलायो, मोजां जाजानो लुगैयो बयखौबो। मा डिस्ट्रिक्टनि नोङो? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दिनैनिफ्राय नों ड्राग्सखौ लानाय नंला नामा? ओहो, लाला आङो। गारथारसिगोन? औ।
ड्राग्सआ माबायदि खहा खालामो माबायदि मोनो ड्राग्स लानानै ड्राग्सखौ बबे बबेनिफ्राय लायनानै बोरै मोननानै जायोमोन होनबा आंखौथ' लोगोफोरासो होफैयोमोन आं रावजोंबो लेनदेन गैया बे दिलागिरि बिलाइफोरजों बिदिनो लोगोफोर आंनि समान होफैयोमोन ओमफ्राय बेवहाय लायोमोन आङो बेसे बुरजा दं नोंनि लोगोफोरा ड्राग्स लाग्राफ्रा आंनि लोगोफ्राथ' साब्रैल'मोन ओमफ्राय दायो बिसोरो फरेनाव थांजोब्बाय ओमफ्राय दायो आं हारसिं आरोना बेनि थाखायनो आङो सारेन्डार जाफैदों आरोना ड्राग्स जानानै देहाखौ माबायदि मोनो ड्राग्स जानानै देहाखौ बिराद लोमजानाय मोनो गोजांनाय मोनो गोलोमदै गयो मेगननिफ्राय मोदै गयो आखाइ आथिङाव जोबोद फुदै गरलाबायो नों थानो हासिगोन गारनानै दिननिफ्राय औ बिथांमोना जे नोंखौ बरायना लाबाय गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों आं जोबोद खुसि मोनदों आदामोनखौ आं साबायखर बावो जे आंखौ सापर्ट होदों बेनि थाखाय आरो आं दिनैनिफ्राय गोदान जिउ मोनफिनसिगोन जोंनाव लिस्ट दंफैखाजोबसै सोर सोर जायो सोर सोर फानो जुदि नागिरनानै जों हमहैनांगौबा बिनि बेब'स्थायाबो आरो जोंनाव दङ आरो बेखायनो हागौमानि सिन्था खालामनानै जोंजोंहाय सारेन्डार जानो फै नै बिथाङा दा जोंजों फैबाय औ माने जाय मानसिफ्रा माने माबा डिलार आरो फानग्रा आरो जाग्रा बिथांमोना सांग्रां थानाया मोजां आरो बे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानाया मोजां आं खावलायो आरो बेल' नङा गोबां दिनै उन्दै गथ'फोर जेन'बा 17 बोसोर 18 बोसोर जानाय बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै जानाय लोंनाय ड्राग्सल' नङा दिनै बिदिनो जौ बायदिसिना आरो गाज्रि फेग्रा मुवाफोर बाहायो जों मिथियोमाबो जानो हागौ बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो बेफोरबायदिखौ स्ट्रंआव बा जोङो होबथानो थाखाय जोङो मोनसे स्ट्रं टिम दाबावै जोङो स' नोंथांमोनाथ' बे भिडिअनि गेजेरजों भिडिअसखौ नुबाय स' जाय बिथांमोना माने जाय गथायनानै लादों बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन स' जाय बिथांमोना दासिमबो माने बिदि हाबाफारिखौ मावगासिनो गाज्रि लाइनाव थांगासिनो स' नोंथांमोनाबो माने बिथांमोना हायोब्ला अननानै गथायनानै ला एक्सननिफ्राय आदामोननिसिम बेबो आंनि खावलायनाय स' नोंथांमोननि देहायाबो जाहाथे मोजां जायो आरो जोंनि बर' हारिनि माने समाजाव नोंथांमोननि माबाफोराबो मोजां जायो गियाना जायो स' आंनि दिनैनि भिडिअआ माने होननाय देखायनाय गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ बर'नि फिसा असे बिनानाव होननानै निमाहा होगोन होननानै थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय